बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 1 फेब्रुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि नों संसार लैथोआव सानस्रिनोबा, क'क्राझारनि फुलुं लाहारिनि आंनि गोसो, गसाइगावनि समायना नार्जारिनि गोमालांबाय, कलबारिनि बिजय बसुमतारिनि निखावरिनि मोदै, क'क्राझारनि रंगिना ब्रह्मनि गोदान रायजोनि गिबि नुथाय, कासिबारिनि रोमै मोसाहारिनि सिमां, क'क्राझारनि प्रदीप कुमार बसुमतारिनि सोरखौ सोर मालाय सान्दों, निर्मल बसुमतारिनि आंनि हेंथा आरो चिरांनि प्रेम गयारिनि लिमारिक खन्थाइया सेबखांजादों।